खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिसिनि सानै एमसिएलएफोरनो गोदान बिफान होनाय जादों बिटिसिनि एग्जिकिउटिभ मेम्बार बा इएम नि बिबान होआलासे गोदान बिफाननि इनचार्ज महरै बिबान होनाय जादों सानै एमसिएलएनो 27 नं नाग्रिजुलि नन एसटि बियाबनि एमसिएलए लक्ष्मी दास बिथांनो बिटिसिनि फिसारि एफसिएस एन्ड कन्जुमार एफेयार्सनि इनचार्जनि बिबानखौ होनाय जाबाय आरो गुबुन सासेया जाहैबाय बिटिसिनि नमिनेटेड एमसिएलए कामेश्वर रय बिथांनो बिटिसिनि सयल कनजारभेशन आरो सेरिकालचारनि इनचार्जनि बिबानखौ होनाय जाबाय बिटिसिआव फिन सासे ट्राइबेल हिन्जावसाखौ जिनाहारि क'क्राझाराव ट्राइबेल हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाय जादों 16 बोसोर बैसोनि सासे ट्राइबेल हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों 26 बोसोर बैसोनि मुस्लिम धोरोमनि सासे दुथाङा क'क्राझार जिल्लानि बालाजान पुलिस आउटपस्टनि सिङाव जादों बे जिनाहारि खालामनाय जाथाया जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिनि मुङा ममिन आली 26 बोसोर बैसोनि क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय सिम्बरगाव माजाबारिनि थागिबि दुथां ममिन आलीया हाबा जाखानाय आरो सानै गथ'नि बिफा थांनाय 3 जानुवारियावनो बे जाथाया जानो मोन्दोंमोन मोनाबिलि समाव बिब'नि न'आव थांनानै गावनि न'फारसे गिदिंबोफिनदोंमोन बे समावनो दुथाङा जिनाहारि खालामदों जाथायखौ लानानै पुलिस थानायाव अजद होनायनि उनाव केसखौ पक्स' आइननि सिङाव रेजिस्टार खालामनाय जादों बेनि उनावनो दुथांखौ पुलिसा हमनानै कर्टसिम लांदों बेनि उनाव दा दुथांखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय दुथांनि मुङा ममिन आली 26 बोसोर बैसोनि आरो दुथाङा जुलि जाखानाय सानै गथ'नि बिफा बिटिसिआव सिएसबि बिफानखौ दाफुंनाय जाबाय क'क्राझार बिटिसि सेक्रेटारियेटनि कनफारेन्स हलाव मैयानि सानाव बिबान मोननाय बिथांमोनहा समायखिराखौ लादों रिटायार बा आजिरा मोननाय एपिएस प्रदीप कुमार ब्रह्म बिथांखौ चेयारमेन हिसाबै थिसननाय जाबाय बा बिबान होनाय जाबाय दिप्ति प्रसाद ब्रह्म बिथांखौ भाइस चेयारमेन महरै थिसननाय जाबाय लोगोसेनो सुप्रिया रानी ब्रह्म बिथांखौ मेम्बार मनोज कुमार नाथ बिथांखौ मेम्बार सन्तोष कुमार शाह बिथांखौ मेम्बार मालती रानी नार्जारी बिथांखौ मेम्बार नृपेन सूत्रधर बिथांखौ मेम्बार लता लक्रा बिथांखौ मेम्बार मोहन चन्द्र बसुमतारी बिथांखौ मेम्बार धरणी कान्त माधी बिथांखौ मेम्बार आरो रिपेन दैमारी बिथांखौ मेम्बार गासै 11 बिथांमोनखौ थिसननाय जाबाय आरो बिथांमोनहा मैया क'क्राझार बिटिसि सेक्रेटारियेटनि कनफारेन्स हलाव समायखिराखौ लादों 1 बोसोरनि थाखाय बिथांमोनखौ सायख'नाय जादों नाथाय थासारिखौ नोजोर होनानै फोलावबावनोबो हागौ मेम्बारा जुदि थैयोब्ला बा रिजाइन होयोब्ला बर्डनि चेयारमेन आरो मेम्बारफोरखौ बिटिसिनि एग्जिकिउटिभ काउन्सिलनि गेजेरजों बोखारनो बा सोलायनोबो हागोन बङाइगाव थानाय इउनिभार्सेल मलनि बिगोमा आरो फार्स्ट क्लास थिकादार असिन्त नार्जारीनि न'आव रायजोनि जिएसटि बिफाननिफ्राय नुजाथि फैनानै गोनां फोरमान बिलाइफोरनि सायाव नायबिजिरफैदों रायजोनि जिएसटि बिफाननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला जिएसटि प्रफाइलाव माखासे डिसक्रिपेन्सि मोन्दों जेरैबायदि जिएसटि होनो नांगौ बेबायदि सोरखारनो होयैखौ हमनो मोन्दों गोबां रांनि डिसक्रिपेन्सि मोन्दों होननानै फोरमायथि माखासे खोथानि फिननायखौ बिथांमोननिफ्रायबो मोननो हाबाय नाथाय फिननाया दासिमबो आबुं जाजोबाखै नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों रायजोनि जिएसटि बिफाननिफ्राय ओजोंहाय असिन्त नार्जारीनि स्टाफनिफ्रायबो बेखौनो फोरमायथिदों दि जिएसटि बिफाननिफ्राय जेरैबायदि फोरमान बिलाइफोरखौ बिदों बेबायदि फोरमान बिलाइफोरखौ दिहुननानै होनाय जादों आरो जेबो जेंना जायाखै होननानै फोरमायथियो बिथांमोनहाबो हौवा फरायसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ लानायाव मदद होनो थाखाय आरो फरायनाय गारनायखौ होबथानो थाखाय आसाम सोरखारा मुख्यमन्त्री निजुत बाबु बिथांखि लानानै फैदों सोरबायदि फरायसाया बेखौ मोननो हागोन बा मुख्यमन्त्री निजुत बाबु बिथांखिखौ मोननो थाखाय इलिजिबिलिटिया मा बेखौ नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लाबाय गिबियावनो मुख्यमन्त्री निजुत बाबु बिथांखिखौ मोननो थाखाय हौवा फरायसाया सोरखारि आरो प्रभिन्सियेलाइज्ड इनस्टिट्युट बा सोलोंथाइ फसंथानफोराव फरायनाय जानो नांगोन आन्डार ग्रेजुएट आरो पस्ट ग्रेजुएट फार्स्ट इयाराव मुं थिसननाय जानो नांगोन हौवा फरायसानि नखरनि बोसोरनि इनकामा 4 लाखनि गाहायाव जानो नांगोन आन्डार ग्रेजुएट फार्स्ट इयाराव फरायनाय हौवा फरायसाफोर जायफोर जुलि जानाय बिथांमोनहा बे बिथांखिनि गेजेरजों रांखौ मोननाय नङा हौवा फरायसाफोर जायफोर बानिकान्त काकति मेरिट एवार्डनि गेजेरजों स्कुटि मोन्दों बा स्कुटि मोननो थाखाय अपसन होदोंबा बिथांमोनहा बे बिथांखिनि गेजेरजों रांखौ मोननो हानाय नङा फसंथाननि जायखिजाया नेम निथि सिफायनाय
आब्रुथि सिफायनाय, रेगिं खालामनाय, बुफाय बुसि खालामनाय, जायखिजाया गनायजाथावै आखुथायफोर बाहायोब्ला बे बिथांखिखौ हौवा फरायसाफ्रा मोननो हानाय नङा। आन्डार ग्रेजुएट फार्स्ट इयाराव फरायनाय हौवा फरायसाफोरा दानफायाव 1000 राङै मोनगोन, 10 दानसिम मोनगोन, गासै 10,000 रां मोननो हागोन। पोस्ट ग्रेजुएट फार्स्ट इयाराव फरायनाय हौवा फरायसाफ्रा दानफायाव 2,000 रां मोनगोन, 10 दानसिम मोनगोन, गासै 20,000 रां मोननो हागोन। हौवा आरो हिन्जाव फरायसानि गेजेराव फारागथि गैयै खालामनो थाखायनो बेखौ लाबोनाय जादों होननानै फोरमायथिदों आसाम सोरखारा, जायनाखि हिन्जावसा फरायसाफोरनि थाखाय निजुत मयना बिथांखिनि गेजेरजों राङारि अनसुंथाइ होनाय जायो। थिग बेबायदिनो हौवा आरो हिन्जावनि गेजेराव फारागथिखौ गैया खालामनो थाखाय हौवा फरायसाफोरनि थाखायबो मुख्यमन्त्रि निजुत बाबु बिथांखिखौ लानानै फैनाय जादों। हौवा फरायसाफोरनि फरायनाय गारनायखौ होबथानो थाखाय आरो गोजौ सोलोंथाइ लानायाव मदद होनो थाखायनो बे बिथांखिखौ लानानै फैनाय जादों। फसंथानफोरनि रेजिस्ट्रार आरो प्रिन्सिपालफोरा फरायसाफोरनि डाटाखौ लानानै सामार्ट पर्टेलाव सोनो नांगोन। बेनि उनाव नायबिजिरनानै फरायसाफोरनो बे बिथांखिनि गेजेरजों राङारि अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानै मख'दों। टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थिसननायनि सायाव माखासे गोनांथार खोथा फोरमायथिदों बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि EM आरो MLA रबिराम नार्जारि बिथाङा। बिटिसिआव गासै 984 पस्ट दङ। बेयाव थिसनथाइ होनो थाखाय सेक्रेटारि, डाइरेक्टर आरो माखासे बिबानाव थानाय बिथांमोनखौ नायबिजिरनो बिबान होनाय जादों आरो बिथांमोनहा नायबिजिरनायनि हाबाखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथियो। मेरिटनि सायाव बिथा खालामनानैसो थिसनथाइखौ होनाय जागोन। देवानिनि गेजेरजों रां लानानै थिसनथाइखौ होनाय जानाय नङा। बेफोरबायदि जेबो सोलिनाय नङा होननानै फोरमायथियो रबिराम नार्जारिया। मानोना देवानिनि गेजेरजों रां लानानै थिसनथाइखौ होयोब्ला फरायसाफोरनि गेजेराव जि बादायलायनाय बेयो गैया जालांगोन आरो जोंनि गेजेराव मोजां फरायसा ओंखारनाय नङा। बेनिखायनो मेरिटनि सायावसो बिथा खालामनानै थिसनथाइखौ होनाय जागोन होननानै फोरमायथियो। मेरिट हिसाबै जाय गोजौसिनाव थागोन बेनिफ्राय जागायजेननानै गाहायसिम लाफैनाय जागोन आरो जेराव जोबथा फैयो बा थाबथाफैयो बेसिम लानाय जागोन होननानै फोरमायथियो MLA रबिराम नार्जारिया। गासै बिटिसिनि 984 पस्टनि सायाव नायबिजिरनाया जागासिनो दङ, बे खोथाखौ मिथिहोयो बिथाङा। ओजोंहाय आसामनि सोलोंथाइ बिफाना स्पेसियेल आसाम टेट खुंनो थाखाय फोसावदों। LP आरो UP लेभेलाव बड', गार', मणिपुरि आरो हामार मिडियामनि थाखाय स्पेसियेल टेट खुंनो थाखाय फोसावदों। अनलाइन एप्लिकेशननि थाखाय हांख्रायदों। आसामनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय 7 जानुवारिनिफ्राय पर्टेलखौ बेखेवनानै होनाय जागोन। बड', गार', मणिपुरि आरो हेमार बेफोर मिडियामनि फरायसालिफोराव फोरोंगिरि सर्टेज जानायनि थाखाय बा फोरोंगिरि खम जानायनि थाखायनो स्पेसियेल टेट खुंनो थाखाय फोसावदों। आसामनि गुबै थागिबि जानो नांगोन बिजाथिया आरो NCTE बायदियै नांगौ बायदि एकाडेमिक आरो प्रफेसनेल क्वालिफिकेसन थानो नांगोन, अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन एप्लाइ खालामनायनि सोमोन्दै आरो अनलाइन एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट' बेफोरखौ लानानै गासैबो डिटेल्सखौ लानानै आरोबाव मोनसे नटिफिकेसन फोसावनानै होगोन होननानैबो फोरमायथिदों आसामनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय। रायजोआव जोबोद गुसु सुहाबनाया खम जायाखै। गुसु सुहाबनायखौ नोजोर होनानै फरायसालिफोरखौ बन्द' फोसावनाय जादोंमोन। बन्द' फोसावनाया जोबनानै थांबाय, अब्लाबो गुसु सुहाबनाया खम जायाखै। बेनिखायनो माखासे जिल्लाफ्राव आरोबाव फरायसालिखौ बन्द' खालामनो फोसावबावबाय आरो माखासे जिल्लायाव फरायसालिखौ बन्द' खालामाखै, नाथाय फरायसालिनि समायखौ सोलायनो थांखि लाबाय। थिग बेबायदिनो कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफोरनि समायखौ सोलाय सोल' खालामनाय जादों। जेरै प्राइमारिनिखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायजेननानै सानजौफु 1 रिंगा 30 मिनिटसिम, आपार प्राइमारिनिखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायनानै बेलासे 2 रिंगासिम, सेकेन्डारि आरो सिनियर सेकेन्डारिखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायजेननानै बेलासे 2 रिंगा 30 बाजिसिम खालामनो थांखि लाबाय। डिस्ट्रिक्ट कमिशनारनि बिथोन बायदियैनो बेखौ खालामनाय जादों। कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव 7 जानुवारिनिफ्राय अदेबानि दिनैनिफ्राय लानानै 13 जानुवारिसिम बियो थागोन। थिग बेबायदिनो नलबारि जिल्लानि सिङाव थानाय सोरखारि आरो सोरखारि नङै गासैबो प्राइमारि, आपार प्राइमारि, हायार सेकेन्डारि, हाइ स्कुल गासैखौबो 6 जानुवारिनिफ्राय लानानै 10 जानुवारिसिम बन्द' खालामबावबाय फरायसालिफोरखौ। बरपेटा जिल्लायावबो 7 जानुवारिनिफ्राय लानानै अदेबानि दिनैनिफ्राय लानानै 10 जानुवारिसिम फरायसालिखौ बन्द' खालामनो फोसावबावबाय आरो बङाइगाव जिल्लायावबो 7 जानुवारिनिफ्राय लानानै 10 जानुवारिसिम बन्द' खालामनो फोसावबावबाय। बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफोरा 7 जानुवारिनिफ्राय लानानै 10 जानुवारिसिम बन्द' थागोन। जोबोद गुसु सुहाबनायनि थाखाय फरायसाफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै आरो रायजो राजानि गाहामनि थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।